Hello लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय जाबाय। नोंथाङा दासिमबो कर'ना भेक्सिन लायाखै नामा? जुदि नोंथांनि न'निफ्राय भेक्सिन होनाय सेन्टारा गोजानब्ला एबा मानिबा उसुबिदाजों सेन्टाराव थांनानै भेक्सिन लानो हायाखैब्ला अब्ला नोंथांनि थाखाय दङ मोनसे मोजां खौरां। नोंथांनि न'खराव सोरबाफोर थाबायनो हायै सुबुं दङ नाथाय कर'ना भेक्सिन लानो गोसो दङ अब्लाबो नोंथांनि थाखाय दङ गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौरांखौ होदों रायजो सरकारा। बिदिब्ला आबुं खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसाम सरकारा फोरमायदों कोविड उदां थासारि लानानै फैफिननायानो आसाम सरकारनि बिबान। मोजां सावस्रि नङैनि जाहोनाव भेक्सिन होनाय मिरुसिम थांनानै भेक्सिन लाहैनो हायै सुबुंफोरनि थाखाय सरकारा न'आवनो भेक्सिन होनायनि खाबु खालामनाय जादों आरो बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे फोनांजाब नम्बरबो बानायनानै दिहुनदों। जुदि नोंथांनि न'खरावबो थाबायनो हायै सुबुं दङब्ला बे फोनांजाब नम्बराव फन खालामनानै खौरां हरनो थाखाय आसाम सरकारा फोरमायदों। नोंथांमोना नुनो मोनदों नोंथाङा कोविड भेक्सिनखौ न'आवनो लानो हागोन। सावस्रियारि जेंनानि थाखाय भेक्सिन लानो बाहेरायाव थांनो हायै सुबुंफोरनि थाखाय बेवहाय नोंथांमोननो आसाम सरकारा मोनसे फन नाम्बार होदों आरो बे फन नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना फन खालामनानै गासै खौरांखौ फोरमायनानै नोंथांमोना न'सिम फैनो थाखाय खावलायनो हागोन। आरो जुदि नोंथांमोना कर'ना भेक्सिननि माबाफोर मोनथिनो थाखाय नोंथांमोना बेवहाय फन नाम्बार होनानै होदों। नोंथांमोना बे फन नाम्बारनि गेजेरजोंबो बेखौ फन खालामनानै नोंथांमोना कर'ना भेक्सिननि सोमोन्दै आबुङै मिथिनानै लानो हागोन।